जोबोद पाप नाङो बैफोरबायदि मानसिया जाय मानसिया गथ' गोरलै खुदिया 1 month 2 monthखौ गारनानै गुबुन सिख्लाजों लाइन मारिहैयो लाभ स्ट'रि रमान्टिक माबा मोनसे खालामहैयो बे मानसिया जोबोद पाप नाङो गावनि हिन्जावखौ गारनानै गथ'खौ गारनानै गुबुनजों लाइन मारिहैनाय गुबुनखौ लाइन लायनाय बैफोरबायदि मानसिया लाइफआव मालाबाबो साक्सेस जानो हायानो आंनि बुंनाय बाथ्रा नङा गोबां मानसिया बुंनाय बाथ्रा बैखौ आङो बुंनो सानदों दा सासेल' नङा गोबां मानसिया शेयार खालामदों फेसबुकआव माने सोरबा गथ' गोनांखानो मुंखौबो आं लानो नाम गैया गोसो गैया बिनि मुंखौ आं लानो गोसो गैया बिया हिन्जावबो दोंखायो गथ'बो दोंखायो दा सासे सिख्लाजों बियो ओरैबायदि लेथ्रा रमान्टिक देखायदो बियो हिन्जाव थाखानानै गथ' थाखानानै निउसावबो भाइरेल जाखांखांबाय बियो साननैसो सिगां निउसावबो भाइरेल जाखांखांबाय बियो नोंथांमोना नुदोंमोन ना जोंहा बर'नि गेदेर निउस चेनेलफोराव बिखौ गावनि हिन्जावा ओरैबायदि गाबै लिरहरदों नों फैफिन आं गथ' सासे दोङो आंनि गथ'आनो 2 month बा 1 month जाबाय बेखौ सोर नायगोन सोर लागोन मा खालामनानै जागोन बैफोरबायदि मोनसे निउसाव गोसारगासिनोमोन गाबगासिनोमोन दा बे हौवाखौ आङो नुनो मोनदों दिनै फेसबुकआव सासे सिख्लाजों ओरैबायदि लेथ्रा खामानि माने बेफोरबायदिनो आरोना माथो बुंबावनो दानि जुगाव जिबायदि नुदों जिबायदि खोनादों अब्लाबो जोंनि बर' हारिया मालाबाबो सोलायाखै मालाबाबो सोलायनायबो नङाबो जानांगौ ना सोलायनायबो नङा जानांगौ दा बेखौ नुनाय बायदिब्लाथ' गावनि हिन्जावाथ' खम दुखु मोनगोनलै बे उमुक थुमुक आंनि हौवाया गथ' थाखानानै आं थाखानानै ओरै थोरै गुबुनजों सिख्लाजों लाइन मारिदों होननानै हिन्जावखौबो बुंनो थांला हौवाखौबो बुंनो थांला आजिखालि जुगाव सब सेम जाजोब्बाय सब खारनाय बारनाय हिन्जाव गदाय लानाय खारस'नाय जाजोब्बाय आरोना दा मोनसे क्लिपखौ नायग्रोना ला फार्स्टआवनो गिबियावनो बयखौबो फिन खेब बरायहरबाय हर गेजेरावनो आपडेट लाना फैनाय जालायबाय जायफोरा चेनेलाव गोदान प्लिज साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नोंथांमोना गोदान भिडिअ नायनो थाखाय साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय भिडिअखौ शेयार खालामना हो मोजां मोनोब्ला लाइक खालामना होबानो जाबाय जोङो बे क्लिपखौ नायग्रोना लानि आरो एसे ब्लार खालामनानै जागोन आङो सिनायहोथ'नाय जानाय नंला नोंथांमोना नायग्रो अब्लाबो मानसिया लोगोफोर गथ' दोंखायो हौवाया हिन्जावबो दोंखायो दा बे सिख्लाजों बेफोरबायदि खालामनो नाङामोन आरोना ओमफ्राय नै हिन्जाव नुनाया लोगोफोर इ जाथाया बेलेग दै बिनियाबो बेफोरबायदिनो गाज्रि माबालायनाय बेखौ आरो मा बुंबावनो आङो बुंनांगौ खोथा गैया लाजिनायबो मोनसे थायो नालाय दा बुंलायलायला आङो नोंथांमोना मोनथिखादो मानि थाखाय दा हमनाबो बुजाबाय बिसोरो दंफाङाव खानानैबो बुजाबाय दायो बेफोरनोसै आरोना मा बुंबावनो ससियेल मिडियायाव जितु नुबोगासिनो हौवा हिन्जाव सिन गैला गासिबो हौवायाबो हिन्जाव बायदि जाबाय हिन्जावाबो हौवाफोरबायदि लोंनाय जानाय खारनाय बारनाय बैफोरबायदि जाबाय आजिखालिनि जुगाव मा जाबावगोन बांद्रायसो बांद्राय मोनथिनाय नुनाय मोनलाय लांबाय माथो सोलायनो रोंगोन ना रोङा बेखौथ' बुंनो हाला दा जितु नुबोगासिनो उन्दै गिदिरफोराबो सोलोंजोबगासिनो दा मा जाबावगोन आरोना जोंहा गोबां मोजां सुबुंफोराबो बेफोरबायदिनो आन्दायलांबाय थैलांबाय रावबो बुजिस'आ बेनिखायनो बुङो हिन्जावफोर हौवाफोर साबधान जा गावनि लाइफ पार्टनारखौ मोजाङै सायख'नानै लाबानो जाबाय दानि जुगाव हौवाफोरा हिन्जावखौ गारना खारदो हिन्जावफोरा हौवाखौ गारना खारदो सोरबा बुदलाय खुदलाय संसार उन्दै बैसोआवनो गथ' जानानै हाबा फाथैलाय बिसिदों अब्ला नोंथांमोना साननानै नाय फाथैलाय बिसिनायाबो मा मोनसे बर' समाजाव बेफोरखौबो नागारनो नांगौ दै बिराद गोरोन्थि जाबाय थादो उन्दै बैसोआवनो बुजिस'आ सोमजिस'आ मोजां मोनलायदों हाबा जादों फाथैलाय बिसिदों बेफोर नेमखौ बर' हारियाव खोमानायानो मोजां खोमालै ना नङाबा जोंना डाइभर्स जानायफोरबायदिनो फाथैलाय बिसिनाया गोबां नुबोगासिनो दङ आरोना बेखिनिसै बुंनांगौ आंहा जेबो खोथा गैला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओरैबायदि जुग सफैदो आरोना माने मावना जानायावबो लाजियो आजिखालिनि जुगाव मानसिफोरा मावना जानायावबो सोरबा बुखिलायो बेबो मा बर' समाजाव मा जाखो बेफोरो सोरबा माबा मोनसे मावना जायोबा बुखियो उमुगा ओरै कामायदो उमुगखिनि फैसा दोङो उमुग बिल्डिं लुदो बैफोरबायदि बाथ्रायाबो ओंखारलायो आरोना मानो हिंसा जालायनांगौ जाखो बेफोरबायदि जायसो कामायदो बिसोर जायो जायसो मावदो बिसोर जायो बैफोरखौ लानानै आरो नांलाय खमलाय नों कामायदो आं कामायाखै बैफोरबायदि बाथ्रा ओंखारलायो हौवा हिन्जावनि गेजेराव बैफोरबायदि जालायो माने नौनिनो साननानै नौनिनो बुदलाय खुदलाय मा जायो बैफोरबायदि ना दा बेनिखायनो सेफ थाबानो जाबाय सिख्लाफोर सेंग्राफोर हाबा जानाय बर' आइजो सेंग्रा सिख्ला आदै मादै गासिबो सेफ थादो
आरो न'खरखौ मोजाङै दालांनानै संसार जालांबाय थाबानो जाबाय मानसिनि जिउ दिनै दोङो गाबोन गैया गाबोन थैना थांगोन फैसा कामायबाबो कामायाबाबो बुदलाय खुदलाय खालामनो लागा जेबो दरकार गैया आरोना बेनो आरोना नुखाबाय दायो बेनोसै माने हिनजावाथ' निउसावनो बुंखादोंमोन दाखालि बारा गोबाव जायाखै जाथाया हिनजाव गथ' गोरलैखौ लानानै माने उदैनि गारायखौनो रानाखै साननांगोन आरोना जेरैबायदि गथ'आ 1-2 मान्थसो जानायमोन खोमा आं निउसावनो आंबो होदोंमोन भिडिअखौ अलरेडि होदोंमोन नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय दा नैयाव नुनो मोन्दों माने बे हौवाया अननाय गैमारा नामालै दा बुंबा गाज्रिसो मोनगोन दाना सोरखौबा मोजां बुंबा गाज्रिसो जायो दानि जुगाव बेनिखायनो मोजांबो बुंनाबो लाब गैया ना सोरखौबा मोजां बुंबा गाज्रिसो जायो नोंलाय मा रोंगो नोंलाय मा खामानि मावदो बैफोरबायदि कमेन्ट खालामो मोजां बाथ्रा बुंबाबो आजिखालिनि जुगाव बुंनोनो हाया दानि जुगाव सोरखौबा गाज्रि बुङो सोरखौबा मोजां बुङो बिराद डेन्जार जाजोब्बाय आरोना दानि जुगाव है बेफोरखौ मोजां मोना मानोना बेनो दे नोंसोरनि लाइफसै नोंसोर मा खालामो नोंसोरनि खोथासै जोङो जे आपडेट होनांगौ होबाय मोजां जायोबा मोजां जागोन सोरबा मोजां जायाबाथ' मोजां जाया आरो मोजां जानो हायोबा बेखौ जोबोद साबायखर बावनांगोन जे जोंनि बाथ्रा जों बुंनायाव जुदि मोजां जायोब्ला जोंथ' फिसा मानसि देलाय जों उन्दै मानसि जों गिदिर मानसि नङा जोंनि बुंनायाव जुदि नोंथांमोना माबा मोनसे नलेज हिसाबै साननानै गोसोखौ हमथानानै जुदि खामानिखौ मावनो हादोंब्ला जोबोद साबायखर बावनांगोन बेफोरबायदि आरोना दे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय बाय बाय